नखरखौ नाजाब्लाबो बहा हमथानो बान्दो बायस्लाना बोहैनाय मोदैखौ नोंनि लामाजों थांगोन आंनि लामाजों थांनोसै सानदेबाल' सेबखांना थासिगोन जिउआव गारबोनाय बुब्लि रोमै रोमै बोहैफैयो सायखंजानानै जेब्लाबो आगान सुरफाया हरावनो सानावनो गोसोआवनो गोरबोआवनो रोजे जेरावबो नों आइ दाबायदियाव जों सानैया नोंखौ गारना थाङोब्ला जोनोमनि हेफाजाब लायो गोसोआ बहाबा बोरैबा मानोबा गोमाबायाखै सोरदि खोन्थागोन बहादि गग'खो अननायनि सोरखि जोनोम जोनोम जानो हागौ बे बुहुमाव नों बायदि लोगो रावहाबो गैया आंनि अनगा एसेबां खाफाल गोनां नङासै आं जोनोम जोंखौ गामिनि मानसिफोरा बुग्लुं सुग्लुं खालामनानै गामिनिफ्राय होखारहरबाय आंनि मानब गेदेर लोगोआ जेबो खौरांखौनो मोनासै दं आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव बाब्राब बाब्राब थैलांबाय बिसोरनि गोथै सहखौबो गोथार खालामनो थाखाय नों आगानसेबो आवगायबोआखिसै जोनोम मानिबा आं जोनोम इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै
दे जोनोम माबाफोर गोरोन्थि जादोंमोनब्ला आंखौ निमाहा होदो फामि फामिखौ बहा गारबोखो आरो बहाथो गारबावनो गारबोबाय गोथैसालियाव फाग्ला जाबाय नामा बिसोर बेबादि गोथैसालियाव बिसोर बोरै थानो हानांगौ बिसोरनि साजायानो हाबा जायालासिनो उदै देरहोनो हायोब्ला गोथैसालियाव थानानै मा गोदोर बाथ्रा जानो हा सोरनि उदै देरनो आदुआ फामिनि उदैया देरबाय सोरबा पाम्प सोनानै गालांबाय बेखौबो मिथिबावा नों जेखियानो जादोला आं बिसोरखौ बेबादि गोथैसालियाव थानो होआ ओइ जोनोम बांद्राय गियान दिन्थिनो नाङा मोजां मोजां न' सिङाव हाबनानै थाय आरो जों गामिनि नेमखान्थिखौ सिफायनो होआ आं नोंसोरनि बेफोरबादि मुगैजाथाव नेमखान्थिखौ मानिया हगार लामाया होदोलै बेखौ ओइ गथ' बहा फैदों नों Atom beखौ आंनि आथिं दोंसेया लिंग्रा जाबाय फामि आरो निथाननि खर'आवबो मोजां हामजोबाखै गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय गाबबालाय माथो जाबावो ओइ फामि बे गथ'नि बिफाया
मास्टार बाबु हो हो लाजिदों लाजिदों दाना बुंदो दे जोनोमनि मावनांगौ खामानिया मा नांलायला जोनोम नोंसोर ओरैनोबो गोबां जेंनायाव गोलैबाय आंनि थाखाय मा लेंग्रा सानानै जेबो खालामनो हाया सानदों नामा दाबो जोनो बारनो हाबावसो नाय जोनोमा बहा थांखो मोनालायजासे बिदिथ' हरखांफेरामोन गथ'नि मोखांखौ नुबानो गोसोखौनो हमथाखौ हायै मोनग्रासो जाबाय आङो आयै नोंसोर आदानि गोसोखौ हमदां हायाखै फामिखौ बेसेबांबा हास्थायोमोन बियो आंखौ सानफ्रामबो बाजि बुंनो होनानै गाव गोसोखौ गोजोननाय लायोमोन आइ नोंसोर मानो आंनो आवगायनो खोन्थादिया जोंथ' लोगोसे सानोमोन दाथ' जोनोम ओंखाम खुरैनोसैमोन आङो जोंबो जाथ'वाखै बोरै जानाय मा जाखो आफा आइ फामि बिमाफा गैलिया बिसोर aku nimahatan ada wasai ang hefasan pun ayah sehingga गथ'नो खालायखौ जोनोम बावैसो सिगां फामिखौ आं लोगो मोनदोंमोन आफा बिनि देहायाबो गाज्रिथार मास्टार बाबुखौ नागिरनो थाखाय आंखौ लोगो लादों नङाब्ला बिबो बारा गोबाव सम थांनानै थागोनखौ आं नुहुराखै जों नोंखौ जेबो हेंथा होआ जोनोम नोंल' सामोलैनो था नानि बांद्राय उसुबिदा मोनदों नामा जेबो उसुबिदा मोनाखै दे आदा नों थांदो थौदो औ दे बुंलाय मा खोथामोन सार जोंनि गामिनि मुङा दांगुवाबारि आरो बे गामिनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिया गोमानानै दङ गोबावानो जाबायदां से बिदिथ' जाथावामोन माथो बे बोरै जानो मोनखो नार्जारि बे दांगुवाबारि एल पि स्कुलनि फाइलखौ लाबोलाय नै सार नायफैनाय फाइला सुरज बर' नङामोन होनबा औ सार सार बे एड्रेसखौ नायनो मोननायमोनब्ला मोजां जागौमोन अ बेयाव नायनाङा
जोनोम मा जाखो फामि फाइलाव थानाय मानसिनि फट'आ सारनिजों गोरोबा बियो सोरबा गुबुनसो मा अब्ला गुबै फोरोंगिरिया सोरथोमोन अफिसियेल रेकर्ड थानाय हिसाबै गुबै फोरोंगिरिया बैसो जानांगौ नाथाय जोंनि गामियाव थांनाय सुरज सारा सोर जाखो आदा राजु आं थासारिखौनो बोरैबासो मोनबाय आंनि साननाया जुदि सैथोमारब्ला नों गामियारिफोरजों गनाय नङा मिथिखा रथ'लै नानिमोन मा खुबैदों नोंसोरलाय बेबादि गेसाव गोफोन गामिफोरावबो सोरबा थाबाय थानो लुगैयो नामा मास्टार बाबु जागोननि नोंफा आं नङा बे राङाला आरो आंनि सोमोन्दै खुगाया लक खालामना दोनखा जागोन सार जागोन बेबादि रां मोनोब्ला सालायखौ हास'नानै अराय सम बबा जानानै थानोबो राजि आं सार ओइ मबाइला सिखाव आरो गासिखौबो लक खालामना दोनै हगार पापि हगार होनदो